खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी खाम्फा बरगयारि बिथाङा बिपिएफ दोलोआव फैफिनबाय बा बिपिएफ दोलोआव जगदान जाफैबाय आरो बे जाफैफिननाय बा बिपिएफ दोलोआव थांफिननाय बाथ्राखौ लानानै गोबां माने बाथ्रा दिखांनानै बाथ्रा बुंदों इउपिपिएलनि एबा मिरु इउपिपिएल लाइमोन गांखंनि आफादगिरि आरो एमसिएलए राकेश ब्रह्म बिथाङा गोबां माने अजद दिखांदों लोगोसे आरोबाव सानै बोराय बेदर गोथां जाग्रा होननानै एबा गोथां जाग्रा सानै आरोबाव जों होखार हरनो नागिरदों होननानै अजद दैखांदों बेजों लोगोसे खाम्फा बरगयारि बिथांखौबो टारगेट खालामनानै बाथ्रा बुंथिदों राकेश ब्रह्म बिथाङा सासे दंफैयोमोन खुफा बरगयारि बेखौ जों मोनायाव लात मारिना थिनहरदों आरो सानै सियाल बोराय दंबावो बिसोरखौबो जों लात मारिगोन एबा लात मारिगासिनो दं होननानै बाथ्रा बुंथिनानै राकेश ब्रह्म बिथाङा खौरांनि गेजेरजों फोरमायदों। खाम्फाना खुफा बरगयारि सांदों जोंनिफ्राय जोंनाव खाम्फा होननाय जों सिनाया सासे दंफैयोमोन खुफा बरगयारि बेखौ जों लात मारिनानै फाथायहरदों बेखौ लात मारि जों मोनायाव थिगसे आरो सानै सियाल बोराय दंबावो बिसोरखौबो लात मारिगासिनो दं थाबैनो मिन्थिगोन नोंसोरो बिसोरखौबो माने जोंनि पार्टियाव माने गेसाव बेदर गैया बिसोर गेसाव बेदर जानो नागिरबाय थायो ओंखायनो बिसोरखौ जों खिबुआव जोनानै फाथायहरदों बिसोरखौ आरो सानै थांबावगोन बिसोरखौ जोगासिनो दं थांथों होननानै आं दा इउपिपिएलखौ बे जोनोमावथ' बिपिएफआ आंखौ लांनो हाया उल्था बिपिएफखौ आं हारसिङैनो एबार इउपिपिएलआव लाबोजोबगोन सासेबो बिपिएफ दैदेनगिरि दोननाय नङा बे राकेश ब्रह्मआ दिनै नोंथांमोननो खोथाखौ होबाय।